Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैनि भिडिअआ माखासे कुइशन्स सोंगोन आं नोंथांमोननो नोंथांमोना आंनो बेनि सल्युशनखौ हरबानो जाबाय आरोना स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो लोगोसे भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोना गोबाङानो आंखौ माखासे सिगांनि भिडिअसफोरावहाय बुंहरो आरोना जे आब' गेमस्रि आं नोङो भिडिअफोरखौहाय मालाबा विदाउट मेकआपआव भिडिअ खालामनानै स' फाइनालि दिनै गेमस्रि दैमारिया विदाउट मेकआप भिडिअ खालामदों बाट आङो ब्र' कारा आरो लोगोसे लिपस्टिकल' फोनदों आरोना ओमफ्राय मयस्चाराइजार एन्ड सानस्क्रिन बेथ' कम्पालसरिखा नालाय स' आं दिनैहाय जेबो मेकआप फोनाखै अके ओमफ्रायहाय आंना कुइशन्सआ जाहैबाय नोंथांमोननिबो माखासे कुइशन्सफोरखौ आं पिकआप खालामगोन ओमफ्राय आंनि कुइशना जाहैबाय जे साननैसो उनावहाय माने 1 सेप्टेम्बरावहाय सासे मानसिनि बार्थडे दङ सोर मानसिनि नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहर खिन्थु हौवासा मानसि अभियासलि मिथिखागोन सोर नोंथांमोना गेस खालामगोन जे टिक्ला नङाबा लावथुम होननानै आरोना मानो होनना बुंबा आं बिसोर सानैनि बार्थडेखौनो मोजाङै सेलेब्रेट खालामो नालाय मोजाङै सेलेब्रेट खालामो देट मिन्स बिदि नङा जे बबेबा मोनसे हटेल बा रिजर्टआव बेबायदि सेलेब्रेट खालामनायखौ बुङाखै आरोना जेनेबा जोङो मिनि खुसि एटलिस्ट लोगोसे टाइम स्पेन्ड खालामो इन्जय खालामो बेखौ होनदों आरोना आङो नङाबा गोबां मानसिफोर दङ नेगेटिभ वेआवहाय सानगोन स' बेनि थाखायनो आं फार्स्टआवनो क्लियार खालामना होखानाया आंनि मा दायित्व स' लावदुमनि 1 सेप्टेम्बरावहाय बार्थडे बाट आं लोगो मोनगोन ना मोना मिथिला मानो होनना बुंबा 1 सेप्टेम्बरालागिथ' आं सुटि मोननाय नङा आं लोगो मोनगोन ना मोना मिथिला आरोना बेथ' फैनो होननानै बुंदों गवायाव बाट आंसो लोगो हमनो हागोन ना हाया बेखौसो सिन्था आरोना खिन्थु बाइचान्स जुदि लोगो हमबाथ' अभियासलि नोंथांमोना आं दिन्थिखागोन बाइचान्स लोगो हमनो हायाबा आङो मोनसे प्लेनिं खालामनो बेनो गिफ्ट होनो थाखाय अब्लाबाबो बेयो मोजां गिफ्ट जागोन ना जाया आं मिथिला दायो आं नोंथांमोननो खिथाथ'ला ओमफ्रायहाय नोंथांमोना मा मोनसे खामानि मावनांगौ जे आङो लावदुमनो मा गिफ्ट होनांगौ बेनि बार्थडेयावहाय बेखौ आंनो कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहर आरोना मा गिफ्ट होबा लावदुमा इमप्रेस जागोन एक्चुअलि लावदुमा ओरैबायदि मानसि माने आनरमान्टिक आरोना जेबो रिएक्शन जाया जेनेबा जेरैबायदि एसे आं माने आं बांसिन रमान्टिक आरोना ओमफ्रायहाय बेयो माने मा रिएक्शनखौनो होआ माने अ मोजां बिदि आरोना माने जोंफोरा एसे रिएक्ट खालामनो अभार ड्रामा खालामो ना जोंफोरा खिन्थु बे बिदि नङा बियो माने होनांगौ होबाय लानांगौ लाबाय बिदि आरोना दा जोंफ्रा थेंक इउ होननानै बुङा होमबा जोङो बिराद जोहोलि जानानै बिदि नङा आरोना बिनिया एकदमबारे सिरियास मानसि एक्चुअलि मोनसेया प्लास जायोबा मोनसेया माइनास जाखानांगौ नङा होमबा स' जोंनि गेजेरावहाय आं प्लास बे माइनास स' बेबायदिबासो मोजां जायो मिथिबाय ना ओमफ्राय दा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरनो दाबाव जे आङो लावदुमनि बार्थडेयावहाय मा गिफ्ट होनो मानो होनना बुंबा नोंथांमोना जिहेतु आंनि आंगोनिबो आंगो नालाय बेनि थाखायनो आं सानो नोंथांमोना हेल्प खालामगोन आंखौ कमेन्ट सेक्सनाव थाबैनो खिथाहर ओमफ्राय आरो मेन खोथायावहाय फैनोसै नोंथांमोना गोबाङानो आंखौ सोंहरगासिनो आब' नोंना एसे मोदोमा हाममारदोंना हाममारदों एसे हाममारदों खावलाया हामदोंना हामाखै आंथ' बारा हामनाय बायदि मोनाखै बाट जुदि हाममारदोंबा हामनाय नुमारदोंबा थेंक इउ भगबान बेफोर गासैबो माया अमानिनो माया गोजा आरोना एकदम अमा जायैया आंनिया मास मोनसे बारबाय बिनि थाखायनो खिजानि बाङाय फिसा जादों खोमा ओमफ्राय अमा बुंनाय लोगो लोगो आं मोनसे खोथा गोसोखांबाय दे आंनि भिडिअसफोरावहाय गोबां कमेन्ट्स फैयो आरोना माखौ देखायदों नोंलाय अमा बेपारिनि फिसायानो माने आं बेसे बार बुंबावनो जे आंहा लाजिनाय गैया अमा बेपारिनि फिसा होननानै आंहा लाजिनाय गैया मानो होनना बुंबा दाथ' नै हारसाफोरा सिगाङाव मा होनोमोन कसारि गाहरि खुवा बेबायदि होनना बुङोमोन ना खिन्थु दायो मा एकदमबारे एसामिसनि माने ट्रेडिशनेल फुडनो अमाया बेबायदि होननानै देखायो स' जियानो जिजा
दायो जिहेतु अमा जायै रावबो गैखाला बांसिनानो बयबो जाखायो स' अमा बिजनेस खालामनायाव मा लाजिनांगौ बे इलिगेलथ' नङा भां बेपारि नङा ड्राग्स बेपारिथ' नङा माने मा होननो माने बिदि सानोदां आरोना अमा बेपारिनि फिसा होनबा आं लाजिगोन आङो सिरि थागोन बेबायदि होनो सानदों खोमा बाट आं बिराद प्राउड खालामो जोंहा बाबाखौ मानो होनना बुंबा एसेबां हार्डवर्क खालामो बिथाङा दासिमबो इभेन आदा आं टेक्ला गासिबो बुङो जे बाबा नोङो रेस्ट लादो नोङो खामानि मावनाङा मानाङा होननानै बुङो बाट बे मानिग्रा मानसि नङा आरोना मानो होनना बुङोबा माखासे नोंथांमोना मिथिगोन नोंथांमोननि बिमा बिफायाबो बेबायदि खोमा जोंहानियाबो जेरैबायदि जोंहा मामाखौबो आं होनो माइ गायनाङा मानाङा बेबायदि होननानै आं बुङो जेनेबा एसे रेस्ट ला मोजाङै सिगांनिफ्राय बेसे गायबोबाय माबाय बेबायदि होननानै बुंबा जोंहा बिमाया मा बुङो हा गायनांगौ आरो लोगोसे दानाथ' हाजिरा मोननो थाखाय बिराद थान जाबाय बेनि थाखायनो माने बदल बांसिन गायो ओमफ्राय जोंहा मामाया माने मा गामियावहाय थांनानै गायोबा लोगोफोरजों मोजाङै इन्टारेस्ट जायो नालाय रायलायनाय मानाय लोगो मोननाय मादैमोनजों बा आयंमोनजों मोजां मोनो आरोना बेनि थाखायनो थाङो स' नोंथांमोननि माखासेनि बिमा बिफायाबो जानांगौ बेफोरबायदि मावनाङा होनबाबो बिसोरो दा माने बारियावबो थांनानै सिखा मोनसे लानानै हाग्रा दानस्रिंहैबाय थागोन बेबायदि आरोना माने इसोर माने फ्लेटाव थाग्रा बा माबायाव थाग्रा बेबायदि मानसि नङा जेरैबायदि जोंहानाव फैबाबो जेनेबा जोंहा बिमायाथ' एटलिस्ट एडजास्ट खालामनो हायो जोंहा बाबायाथ' हरसेखौनो थाया जाहानाव माने बेयाव आरोना गुवाहाटियावहाय थाया माने मोजां मोना बिसोरो माने एसे खुला जायगा जेरावहाय एसे थाबायनो मोनगोन जेरावहाय एसे हाग्रा रानसिननो मोनगोन बेबायदि जायगायावहाय थानाय नालाय बेनि थाखायनो माने सिटियावहाय सुखुवा आरोना स' आंहा लाजिनाय गैया आं लाजिनाय गैया बाट आं प्राउड फिलसो खालामो जे बाबाया जोंखौ एसेबां खस्थ' मावनानै फेदेरदों फोलावदों फरायहोदों बेनि थाखाय साबायखर आरो दाबो होनो आङो बाबाखौ थेंक इउ स' माच जोंखौ एसेबां अननाय होनायनि थाखाय बेबायदि होननानै आरोना खिन्थु माखासे साननो रोङि मानसिफ्रा आंखौ इनसाल्ट खालामहरो बाट बे इनसाल्ट खालामनाय जाया आरोना जास्ट गोसोखांहोनाय जायो जेबो नङा आंहा गोसोआव दंखायो जोंहा बाबाया अमा बेपारि होननानै बेबायदि आरो खेबसे मावनानै नाय अमानि बिजनेसखौ 15टा 16टा डिमापुर बा शिलंआव अमा साप्लाइ होयोबा मोनसे टिपआव बेसेबांखिनि लाब थायो खेबसे मावनानै नाय होमबाना नोंबो मावनो गोसो जागोन रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सोके मिथिबाय दा बुंलायगोन आरो सोरबा बिफाखौबो बाख्नायना लालायबाय होननानै बुंलायगोन आं दे मेन पइन्टआव फैनोसै दे बिराद लेक्सार होनो हायो आंबो बिराद लेक्सार होनो हायो स' गोबाङानो बुंदों आंखौ एसे फिसा जादों होननानै स' बेखायनो आं दायो नोंथांमोननो दिन्थिनोसै आरोना आङो बे जुलाइ मासावहाय जिहेतु गवायाव फैदों आरो नोंथांमोननोथ' आं खिथाखादों जे आं बबेयावहाय मा पेड कलाबरेसननि थाखाय बबेयाव फैदों बबेयाव स्पन्सर मोननायनि थाखाय फैदों स' आं खेबसे खिथाबावना होनोसै आं जेरावहाय फैदों बेयो जाहैबाय मोनसे डाइटिशियाननि कम्पानि स' बेयावहाय आंखौहाय लाइफ प्रुफ देखायगोन नालाय ट्रान्सफरमेसन जानायखौ स' बेयावहाय दाबो आङो एसेबां स्लिम आंनि थाखाय पारफेक्ट जायाखै आङो आरो बेबो नङा जे गोबां मानसिफ्रा आंखौ बुङो नों अमा बायदि जाबाय नोंखौ बुरै नुबाय एक्चुअलि जेसेबांखिनि आंनि एजआ बेनिख्रुइ आंखौ बांसिन गिदिर नुयो आंबो मिथियो आं हालदांग्रा नालाय बेखायनो गिदिर नुयो आरोना ओमफ्रायहाय बेफोरनि थाखायसो जे आङो माने एसे हेल्दि जाग्रा जादों बा गावखौनो सोलायनो नाजादों बेबायदि नङा आं सोलायदों गावनि थाखाय मानो होनना बुङोबा लोदो जायोबा बहुत माने हेल्थनि प्रब्लेमफोर बा हेल्थनि इसु जायो आरोना स' बेनि थाखायनो फिट थानांगौ ओमफ्राय हेल्दि जानांगौ आरो बे नङा जे नोङो मोदोम सेम होनोबा रुनाय जानांगौ बा सालाद बेफोरबायदिल' जानांगौ बेबायदि नङा आरोना स' आङो जुलाइ मासावहाय मा जाखो आङो नैबेयावहाय फिसा क्लिप दिन्थिनानै होलांगोन आरोना स' नोंथांमोना नायबानो जाबाय स' जोङो बांसिन चिकेन आरो प्रन्सखौ जायो आरोना स' बेयो जाहैबाय बाटार गार्लिक प्रन्स ओमफ्रायहाय सटे भेजिटेबल्स
नै फिसबो दङ ओमफ्राय लोगोसे क्रिमि चिकेन ड्रामस्टिक पनिर भुर्जि केरेला फ्राय रायता बेफोरबायदिनो जायो आरोना जोङो ओमफ्राय नै बेयो जाहैबाय मम' स' जों जेरैबायदि गोदो न'आव थाबा जि मम' जायोमोन बेबायदि मम' नङा आरोना बियो पनिर मम' बिराद गोथाव ओमफ्राय लोगोसे बेयावहाय वेट लस रटिबो मोनो माने गोबां आरोना ओमफ्राय नै बेयो जाहैबाय खिराबो ओंखामजों बानायनाय खिर नङा पनिरजों बानायनाय फार्स्ट टाइम जाफेरबाय आरोना आङो बिराद गोथाव आरो लोगोसे आंबोथ' दा बेयावहाय गोदानसो आं दिनै माबा मोनसे होनगोन जुदि उनावहाय बेयो बेबायदि रिजाल्टखौ मोनाबा आंबोथ' डाइटिशियान नङाना स' बेनि थाखायनो आङो थाग्रोनानै नायबावनोसै आरो लोगोसे दाथ' आङो माने उपाय गैयैयाव बुंनांदों जे बेबायदि मोजां नोंथांमोनाबो मिथिखायो जों जेनेबा माखासे प्रडाक्ट्सफोरनि स्पन्सरशिप मोनबा बुंनाङो जे बे लिपस्टिकआ बिराद मोजां नैबे फेशियल किटआ बिराद मोजां बेबायदि होननानै खिन्थु माखासे नंजोबाबो जायो बेयो मोनसे स्क्रिप्टेड जायो नालाय थिग बेबायदिनो बेवहायबो बिदिनो मानो होनबा स्पन्सरशिप न' स' नोंथांमोना दिन्थिनानै होनसै आङो आरो जुदि नोंथांमोना रिजाल्टखौ नुखादोंबा मोजां आरोना आरो लोगोसे दैखौहाय बिराद लोंनांगौ दै आं दैखौहाय सिगाङावहाय 1 बा 2 लिटारफोरल'सो लोङोमोन आरोना बाट बेयावहाय फैनानै आङो 3 to 4 लिटारसिम लोंग्रा जाबाय आरोना स' दै लोंनायजों जोंनि स्किनाबो ग्ल' जायो आरो लोगोसे मोजां जायो आरोना दै लोंबा मोजां स' नायनानै लादो स' दायो आंखौ नोंथांमोना फुल नायनानै ला आरोना फिसा जामारदों ना जामाराखै एसेबाबो फिसा जादों नामा आङो कमेन्ट्स फैगासिनो आङो बिराद हेपि आरोना फिसा जादों होनना बुंबाथ' आं बिराद हेपि मोनो जामारदोबाथ' थेंक इउ भगबान होनदो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन दे आरो लोगोसे लावदुम नामा गिफ्ट नांगौ बेखौ बावनाङा कमेन्ट सेक्सनाव थाबैनो खिथाहर